दोलोबाबो एवनायबाबो नारा नाथा हनै थांफानो आयौ हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दा नोंथांमोनजों दिनै मा शेयार खालामलांनो हायो खालामलांबाय थानोसैलाय नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा नै दिनै मा शेयार खालामलांनो हायो फुंनिफ्रायनो जागायनोसैलाय थौदो होमबा ब्लगखौ जागायनोसै दे नायलांबाय थाबानो जाबाय आं दा बानायनो नागिरनाया नै बेनो जाहैबाय माबा माइब्रा माइरं आयौ मा जिनिस गबोफाखो बेखौ मैयानो सोमनानै दोनदोंमोन ओमफ्राय मैया जानाय जायासै नालाय बेखौ फ्रिजाव दोनबाय गाइखेरानो गाइखेर दं नै बेखौ लाफा नैबे अन फिथा जाग्रानिसो बेयो अन ओमफ्रायहाय नै घि बानायनो नागिरदों बेयो माखन दोननाय गाइखेरा दा नै बाबाया मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आनैमोनाव एसे प्रग्राम दं आरोना दा बेवहाय लांनो थाखाय नै जोगो जोगो गाइखेर दङ साराय गुदुं खालामखाबाय बेयाव थाव होनोसै थाव होनोसै दिनैसो फार्स्ट टाइम संनो नागिरदों आङो फार्स्ट टाइम नै एवनो नागिरनायखाय माने आङो सौराय बेबायदि एवफेराखैमोन आरोना दिनै फार्स्ट टाइम एवनो नागिरनाय नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामलांसै होननानै सानबाय आङो नै मानसिफोरा सोरबा सोरबा कुकारावबो सङो ना कुकारावबो ओंखाम संनाय बायदि सङो खिन्थु आङो बे सारायावनो बिदिनो एसे दै सारस्रो संगोन आरोना एवगोन थारमाने नै गारसै ओइ नोंहालाय मा नै बाबाया दिनै एसे फर्मेल गानदों नालाय बेखायनो फट' खेबजादो होनना बुंदां बिदि गानलाबाय थाया ना सब समाय दिनैसो फर्मेल बिदि गानदों नङाबा टि सार्टसो गाननाय जायो दे फट' अफाय खेबनो बै बिबाराव लादो दे बैयावहाय सासेया नोंहा बेहा ओंखाम जागासिनो ओंखामखौनो बिदि खारलु खारला जाबाय थायो मबाइल देखायना होनानै जानो थिनबाय जायाबो नायाबो दे हनै गाहाबो आया बुला फैयो हामा मामाय बिदि खालामनो दे नै नै गाहासो थांनो खारफालाबायबाय हनै नारा नाथा हनै थांफानो आयौ ससे बै गेटसिम लादो बैजों थांनो ओंखार दे आयो हारसिं खारलायथारो थांसै मामे बाय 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 बाबाना मालाय बे सार्ट गाननायाहाय थारमाने आवगोलहाय बियो दर्शनावहाय बिजामादै हरनायमोन आरोना सिट हरनायमोन ओमफ्राय बेखौनो मालाय सुहोनानै गानबाय आरो दिनैहाय गानबाय नै गानबाय थाखायो मालाबा मालाबा समावहाय ओमफ्राय दिनै बे गानदों आरोना ओमफ्राय मोनसे जिनिसखौ बावलांगोन जाबायहाय दांला गाहायाव दोननो आखायनोथ' गाहायाव बैयाव सान्दुं नाङैयाव थारमाने औ दे साराया गुदुं जाबायमोन नै दाना बांद्राय गुदुं जाबाय नालाय बेखौ नै टेबोलावसो दोनबाय आङो थारमाने बाबाखौ बे नायनायावनो थांनो ओंखारबायमोन नालाय बाबायाहाय ओमफ्राय बेखौ नायनायावनो माबाबाय मा होनो गुदुं जानानै थाबाय नै बेखौ बेयावनो होसनगोरसै आङो नङाबा बांद्राय उनाव खामोना बांद्राय होजोबलाहाय एसेल' एवगोन माखासे सिथाव लारु जानांगौ जाबाय जाबाय हरफिनसै दाना अराव आयौ नै आयै सासे ओंखाम जानायाबो दसे खोबहाब जेबो होथ'वाखै दाबोनो बे थावल' दा दसे थानानै संख्रि होगोन
फिसालानि ओंखाम जानाय थोरसियावनो नै होबाय आङो बेहाबो दासो जाखांबाय बेनिफ्राय जानोसै आं नै ओरैबायदि थगायथ'सि खारला खारसि जाहोनांगौ जायो नाहरलाय Wiyos dong udah. Baru gosa. Oh, Bandung bisa. Baru gosa jago. Alu na, udah alu. Oh, ha. Menamu. Maya menamu. Be menamu. Oh, menamu tuh. Video थांसै video. सजना माबा जानोसै दिनै बाबा गैयाना बाबाया दा जाबोगोनसो नालाय हजोंसो ओंखायनो जोंहा दिनै बेदर ना गैया आरोना बाबा थाबानो माने सब समाय ना बेदर जाबाय थानाय जायो नालाय बेखायनो जोङो जै बाबा गैया होनबाथाय फुरा निरामिस गोथाव जाखायो आरोना दा बेखौहाय नै मा होनो सजना बिलाइखौ एवनानै जानोसै जों साथाम नै सासे गाबलागासिनो गोजौखौ बोरै बोरै होनांगौ जाखो फैनो नागिरदोंदां दोलो जानोबो मोजां मोनो आंहा बेखौहाय दोलोबो ओमफ्रायहाय मा होनो बिदि एवनायबो आलु जहल खालामबाय ओमफ्राय बेखौ एवजानोसै जासिगोनदांहाय ना ना एसेल' जागोनथाय एसेल' जायोना बेयो एसेल' जायो एसे लाबावनोसै लालाजोबसै बेखौनो गासिखौबो लानथ' खालामनानै गालांसै नै जाथ'बाय दिनै लास्ट फुजानि जास्रानोसै नै फुजायाव बेखौ नङाबानो जायाना नै बिहा जाफैजेनबाय हैद जाजेनसै नै आंना ओंख्रियाहाय ओइ देखायदो दे आलु सयाबिन नै माखासेफ्रा जाखांजोब्बाय आंनि बाहागोल'सै ओमफ्राय नैबे जाहैबाय दहाय हालनाया सजिनायाहाय बेखौ एवबाय आरामसे जोंहाहाय जासिगोनलाय जाखांजोबखाबाय बयबो र' जानि आङो आलुआ बायनायसो ओमफ्राय जोंहा न'नि गोथाव जाबाय थानायमोन ना एसे बोरैबा मोनलायदों गोदैनो बेखौ बिदि जा मोजां मोनदों दोलोबाबो एवनायबाबो बानलुसो नांगोन ना बानलु नांगोन नालाय नांगोनलै जानोसै ओरैनो ओमफ्राय नै आंहा मैया थांनायखौसो खिथानो नागिरदोंमोन दाख्लैनि ब्लाउस गोमादोंमोन आंना सानसुलिहाय ओमफ्राय माने बेलासि गुलायबायसो लोगोफोरनो आंहा दहाय मोनसे खोथासो बुंनो नागिरलायदोंमोन थारमाने आङो मोनसे जिनिसखौ गोसोखांगासिनो आरोना बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै होननानै सानदोंमोन गोसोखांदों गावखौनो गाव एसे थगायजानाय बायदिबो मोनगासिनो आरोना आङो ओमफ्रायहाय थारमाने खोथाया मा जादों आङो दाख्लैहाय माबा मा होनो दिनखालि जोंना बन्द' मोननायनि सिगां लास्ट क्लासमोन आरोना ओमफ्राय बे लास्ट क्लास खालि आङो मा होनो गांनैसो ब्लाउस बायदोंमोन आरोना बे जोंनि स्कुलनि खाथियावनो एसे ओमफ्रायहाय बेवहाय ब्लाउस गांनैसो बायदोंमोन आरो आङो गांसेयावहाय 350मोन आरोना गांनै बायदोंमोन आङो ओमफ्राय दाना बे समावनो बायखांनायनि उनावहाय आरो आङो आइनो बायनो होननानै सोंबावबाय आरोना ओमफ्राय आइनो बायनो होननानै सोंनायाव आङो नायबाय ओमफ्राय मिलायनाय बायदि मोनासै आरोना आइनि थाखायहाय ओमफ्रायहाय दानियाहाय आंबो आरोबाव गांसे आं आलदा कालारखौ लाफिनसै होननानै आं आलदा कालारखौ सोलायफिनदोंमोन आरोना ओमफ्राय बे समावनो ओरैबायदि बारहुंखा बारदों ओमफ्राय बे समाव माने न'आव फैनायनि आङो गारि गाखोबोनांगौ ना आंहाथ' जेनेबा क'क्राझार टाउनाव आरोना गारि गाखोबोनांगौ नालाय ओरैबायदि हाखु दाखु जाबाय आरोना मारै सहैगोन मारै मागोन बिदिखौल' सानबाय ओरैबायदि जाखादों बारा माने बारहुंखायाहाय
गिनानै मा जाखादों आरोना बे समावहाय ओमफ्राय बेयावनो लानो रोंखोना रोंदिया जेबो फात्ता गैला ओमफ्रायहाय लादोंबो ना मादोंमोनथाय जेबो मिथिला जायखिजाया बेनिफ्राय आङो माबानानैहाय टट' गाखोना फैबाय आरोना टट' गाखोनानैहाय विंगार स्टेन्डसिम फैबाय आङो ओमफ्राय दानाहाय विंगार स्टेन्डसिम फैबा जेब्लानाखि टट'आव ओंखारो आं टट'आव नायखादों आरोना टट'आवबो गैला दाना टट'आवनो गैखाया आं टट'आवनो गोसोखांखादों ओंखारनाय समावनो ओमफ्राय टट'आवबो गैया आरोना ओमफ्राय दाना ओंखारबाय आङो गोसोखांबाय थाबाय ओमफ्राय आङो सासे लोगोखौ बेनि फन नाम्बार दं नालाय बे दखाननि ओमफ्राय सोंहरनो थिनदोंमोन आरोना ओमफ्राय आं खबर लाहरफिननाय जायासै खिन्थु नेक्स्ट डेआवहाय सासे लोगोआ थांबावदोंमोन बेखौ बुंनो थिनदोंमोन आङो बुंनानैहाय बियो बुंहैदोंमोन आरोना गैया होननानै बुंबाय आरोना ओमफ्राय आङो मैयासो आरोबाव थांनानै आं टाउनाव थांखादोंमोन नालाय मैयाहाय बेनिफ्राय आङो बेयाव सोंहैबाय आरोना आंना ओरैबायदि थालांदोंमोनदां आङो लांनो रोङाखै नामाथाय होननानैहाय बुंहैबाय आरोना ओमफ्राय बिसोरो बुंबायखि ओहो जोंथ' मोनाखै मायाखै बुंबाय आरोना ओमफ्राय बेखौनो सानफ्लांबाय थागासिनो ओरैबायदि सानफ्लांगासिनो माने 600 थाखा गोजोननि ओरैनो मामुलि नङाना आंनि फैसायाहाय ओमफ्राय आंनो अफायबा माने जेबोरावबो ओंखारखायाखै बेनिफ्रायहाय ओमफ्राय बोरै बारजोंसो बिरलांखो ना माखो बेबायदि सानबाय थाबाय आरोना आङो बेयाव जुदि मोनाखैबा बिसोरबो जुदि मोनाखैबा बारजों बिरलांखो ना माखो बेबायदिबो साननाय फैबाय ना आंखौ थगायबायसो नामा बेबायदिबो साननाय फैफिनबाय आरोना आंनावहाय थगायनायबो नङा खोमा मिथिला जायखिजाया आंहा जायखिजाया गोसोखांगासिनो आरोना आंनि 600 थाखा ओरैनो लस जाबाय 600 थाखा ओरैनो लस जाबाय होननानै सानगासिनो आरोना आङो बेनो आरोना नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामनो सानदोंमोन आङो आंनि बे दुखुनांथाव बाथ्राखौहाय आं बिराद दुखु मोनगासिनो दासिमबो दुखु मोनो आङो सप्ता खनसे जाबाय होमबाबो आं गोसोखांबाय थायो आंनि 700 थाखाखौहाय 600 ना 700 लाया ओमफ्राय जायखिजाया बेबायदि आरोना 350 होनखादोंमोन गांसेयाव 350 ओमफ्राय 400 होनदोंमोन आरोना खमायनानैहाय 350 हरगोन होननानै बुंदोंमोन ओमफ्राय जायखिजाया दुखुआ दंगासिनो आरोना बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय आङो दा बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो नेक्स्ट व्लगावहाय लोगो मोनफिनसिगोन दे बाय बाय थेंक इउ फर वाचिं